आसामनि सासे बर' फालांगिखौ अरुणाचल प्रदेशनि दुथांफोरा पिस्तल दिन्थिनानै रां सेनानै लांदों। आसाम हलंगिनिफ्राय अरुणाचल प्रदेशनि गहपुर तिनिआलियाव मैगंनि फालांगि खालामग्रा गहपुर हालामनि गरायमारि गामिनि सान नार्जारी मुंनि फालांगिरिनिफ्राय पिस्तल आरो देगार दिन्थिनानै इउनियननि मुं लानानै गुन्डागिरि खालामनानै रां सिख'नानै लाङो आरो गाग्लोबदों अरुणाचल प्रदेशनि सानै दुथांफोरा। खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनि पुलिस बिफाननो केस होनाय जाबायमोन, नाथाय दासिमबो जेबो खामानि मावनायखौ नुनो मोनाखै होननानै फोरमायदों फालांगिरि सान नार्जारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला सीसीटीवी केमेरायावबो साखाथियावनो दंखायोमोन। बेनि माखासे सेबखांनाय भिडिअआव नायब्लानो सिखावखौ हमनो हागोननि मिजिंखौबो फोरमायथिदों सान नार्जारी बिथाङा। आङो मैया हाथायमोन, मंगलबार हाथाय, जों सप्ताहै मंगलबार हाथाय जायो नालाय, जों बेहाय माने थाङो आरो माने मैगं बेफारिफोरखौ लाङो आं गारि लानानै। दा बेहाय आङो बिसोरखौ बोख्लायजोबखांनानै दोननानै आङो गारिखौ पार्किं खालामना दोन्दोंमोन आरो। दा गारि पार्किं खालामना दोननाय समाव माने आं गारि सिङावनो दंमोन, ओरैनो उन्दुलांनानै दंमोन आरो आं। ओमफ्राय बे समावनो माने दुथां सानै फैनानै आंखौ माने बुलाबुसि खालामदो आरो। माने इउनियननि नाम लाग्रोदों बिसोरो। आं इउनियननि प्रेसिडेन्ट होननानै बुंग्रोदो आरो। इउनियननि आं प्रेसिडेन्ट। इउनियननि नामथ' बुङाखै, इउनियना अनेक इउनियन दं नालाय, जाय जिखुनु इउनियन होनदो आरो बिसोरो। ओमफ्राय दा बिदि होननायलाय आं ओमफ्राय बे बुंबाय आरो दा रिसिप्ट दंना गैया दहाय फुङाव फैनायनि जिथु इउनियननि रिसिप्ट। दा बे रिसिप्टआ दङ, दहाय फुङाव आं लाबोखादों बे रिसिप्टखौ होनना बुंबाय। ओमफ्राय आं रिसिप्टखौ नागिरबाय गारियाव, होमबा नागिरबा होमबा बिसोरो बै फारसेथिं सासे हाबबाय, बै फारसेथिं सासे हाबबाय आरो दरजाजों, दरजा खुलिनानै। दरजाया खुलिखानाय नालाय आं खुलिनानैसो माने थादोंमोन नालाय। ओमफ्राय हाबनानै दाना एकदम आंखौ दांग्रोमलाबायबाय, एकदम मबाइलखौ हमथेना लाखादों आं सिफियाव। ओमफ्राय साबि आखाइयाव गैथ'वामोन, आं गारि सिट सिङाव दोन्दोंमोन आरो आं साबिखौ। ओमफ्राय बिदिनो फैसा पकेटाव दंमोन। आं बे गस्ला सार्ट गानाखैमोन आरो, आं गस्ला गिन्जिल' गानदोंमोन गरमखाय। खै हाजारसो फैसा लांखो बिसोर? आंनिफ्राय दा पकेटाव दंमोन 150 थाखा दंमोन। ओमफ्राय फैसाया नोंनाव आरो बेलेग जायगायाव फैसा दंबावो नामा? फैसा बुरजा? ओमफ्राय फैसा बुरजाया माबायाव गारियाव माने गारिनि बाक्सुआव आङो मानि पार्सखौ दोन्दोंमोन आरो लक खालामनानै। दा बेखौ मोनलांस्लाबासै आरो बिसोरो, हाखु दाखु जाबाय बिसोरो, मोनलांस्लाबासै, बेखौ मोनफिननायसै आरो। पुलिसनाव एफआइआरफोर होदोंमोन नामा? औ, एफआइआर होदोंमोन पुलिसनाव। ओमफ्राय दा पुलिसा जेबो एक्सन लानायखौ नुवाखै आरो आं। दा मा होनदों नोंसोर पुलिसफ्रा? दा पुलिसफोराथ' जेबो खबर मोनथ'वाखै आं पुलिसनिफ्राय। दा जायगायाव मोनदों जाथाय जानाय? सेम्पु गहपुर तिनालि गेजेराव आरो ओरै माने फारसेथिंजाय सेम्पुबो जायो, ओमफ्राय गहपुर तिनालि जायो आरो। बेहाय माने सिसि केमेराबो दंखायो। जों लामायावनो पार्किं खालामो नालाय, दा माने सिसि केमेराया माने बेखौ हमहोनो हायो आरो, माने सिसि केमेरायाव नायबा नुगोन आरो। माने आंखौ लाङाखै माने पुलिसफ्रा, माने गावसोर गोजा थांदों बे माबा केमेरा फुटेजखौ नायनो, बिसोर गोजा थांजोबदों आरो। दंमोन नामा हाथियार? औ, सिलाइ दंमोन। सिलाइजों नैबेहाय बुदों, खावलाया बुख्रांदों, दा एसे सेमदों। ओंखामबो जानो हायाखै आङो, हाथाय सानाया। ओमफ्राय सासेया देगार लादों। दा औ, बेखौ देखायना सिगिदो आरो। ओमफ्राय पुलिसफ्रा बुंदों दा माने नंखायसो बियो, माने सिलाइया अरिजिनेल सिलाइ नङा, बियो ड्राग्स जाग्राफोरसो। दा बिसोरलाय बोरै अरिजिनेल सिलाइखौ मोनगोन, बिसोर लानो हाया अरिजिनेल सिलाइखौ, बिदि होनना बुंदो आरो पुलिसफ्रा। एक्सन लानायनि खोथा जेबो बुंथ'वाखै आरो? दा एक्सन लानायनि जेबो खोथा बुंथ'वाखै। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै आरबाजै हटेल बेखेवबाय। बे आरबाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन। दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय आरबाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन।
हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय 8 बाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम रुटि परटा साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों। लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।